खुलुमबाय स्टुडियाव आं उदास्रि मोसाहारि गोथार रजा एबा रमजाननि समाव इस्लाम धोरोम सिबियारिफोरनो जाखांफु लाइमोन समाज सिबियारि अन्जन बर'आ जाग्रा मुवा राननानै होदों। सालमारा सिमुलबारि दरनै गामियाव हाबनानै इस्लाम धोरोम सिबियारि दुखुथिया नखरफोरनो जाग्रा मुवा राननानै होदों जाखांफु लाइमोन समाज सिबियारि अन्जन बर'आ। गावनि फारसेनिफ्राय खेजुर, बैग्रि, आपेल, मुस्रि, आटा, थाव गुबै बायदि राननानै होदों जाखांफु लाइमोन समाज सिबियारि अन्जन बर'आ। आरो जाखांफु लाइमोन समाज सिबियारि अन्जन बर'आ जाग्रा मुवा राननानै होनायखौ गोजोननाय मोननायखौ फोरमायदों इस्लाम धोरोम सिबियारिफोरा। लोगोसे रजा एबा रमजाननि समावनो गुबुन गुबुन गामिफोरावबो राननानै हैबावगोनखौ फोरमायदों जाखांफु लाइमोन समाज सिबियारि अन्जन बर'आ। गिबियावनो आं साबायखर बावबाय। दिनै गोबां साननिफ्रायनो आं बे मोनसे हाबाफारिखौ सानना दङमोन। ओमफ्राय नैबे समाव आं खाबु मोनबाय दे बिसोरा मोनसे रमजान मास सोलिगासिनो दङ। बेयाव बिथांमोननो जिहेतु माने मोनाबिलियाव इफ्तार माने खालामो, बे समाव माने एसे जानाय लोंनायनि थाखाय आङो आपेल, बैग्रि फिथाइ बिदि आरो खेजुर तेजुर बिदि लानानै आरो लोगोसे बे आटा बानायनानै फिथा जायो नालाय बेखौ लानानै थाव साव बिदि होनाय जादों। आरो दाथ' जिहेतु माने गोलोम बोथोर सफैबाय, बेयाव माने जितु दुखिया मानसिफोरा माने गोरिब मानसिफोरा जेनेबा नों हमना ला उन्दुनायफोराव थाम्फै अरजायो मा अरजायो बेनि थाखाय मुस्रि गांसे होफानाय जादों। आं बेखिनिखौनो बिथांमोननो होनानै माने एसे जाहाथे जोंखौ माने एसे गसाइ इसोरा नायफिनो बेनि थाखाय बेखिनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेखौ नोंथांनि फारसेनिफ्राय ना बबेबा आफादनिफ्राय? नङा, बिदि आफादनिफ्रायथ' जेबो बिदि माबा गैया, खिन्थु आं इन्डिभिजुवेलि आं माने बेखौ गोसोखांनानै जाहाथे गोरिबफोरा एसे मोजां मोनो गोसोखौ बे इफ्तार माने खालामनाय समाव बा रमजान मायाव जाहाथे एसे गोसोफोरा गोजोनना थानो हायो, बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। नोंनि फारसेनिफ्राय? आं इन्डिभिजुवेलि बेखौ हेल्प खालामदों। बबे गामियाव? दिनैसो स्टार्टिं। दिनै जों गासै मोननै सुपायाव बर्थमान मोननै सुपायाव होबाय। बिदिनो होलांबाय थागोन गाबोन समफोर ओरै टाइमखौ मिलायनानै। दिनै खमसे खम ओरैनो 9-10टा न'खरनो 19 जादों नामा, 19 जासिगोन, दा होनो दंबावो। बेखिनिखौ हाबाफारिखौ लादों आरो दिनै। আমাৰ উদীয়মান যুৱক অঞ্জন বৰদেৱে ৰমজান মাহ উপলক্ষে আমাৰ শালমাৰা গাঁৱৰ একেবাৰে দুখীয়া উইড' পাৰ্চনক তেখেতৰ ফালৰ পৰা, কেৱল এইটো তেখেতৰ ফালৰ পৰাহে কৰিছে, কোনো ৰাজনৈতিক ফালৰ পৰা কৰা নাই। আমাৰ গধূলি যে ইফতাৰ হয়, সেই ইফতাৰত অকণমান আমাৰ বস্তু আগবঢ়াইছে। খেজুৰ আদি কৰি বিভিন্ন বস্তু যিখিনি লাগে প্ৰয়োজনীয় সামগ্ৰী তেখেতে আগবঢ়াইছে। সেয়েহে মই ভাবোঁ উক্ত যুৱকজনৰ আমাৰ মহামদীয়ান ল মতে যিখিনি প্ৰদান কৰিছে, আমাৰ মহামদীয়ান ল মতে আমি জানো 1 টকা দান কৰিলে 10 টকাৰ পুণ্য হয়। ঠিক তেনেকৈ যিমানখিনি তেওঁ দান কৰিছে তেওঁৰ দুগুণ পুণ্য হওক আৰু তেওঁক ভগৱানে দীৰ্ঘায়ু কৰক, সেইখিনি মই আমাৰ তৰফৰ পৰা আমি কামনা কৰিছোঁ।